हेलो लोगोफोर नोंथांमोन गासिखौबो आंनि चेनेलाव सुमिमाटार ब्लगसिम बरायबाय स' लोगोफोर दिनै नोंथांमोननि सेराव फिन मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय स' लोगोफोर थामलाइनाव अलरेडि नोंथांमोना नुनानै मोनथिखादों मानि सायाव भिडिअ लाबोगोन एक्चुअली ना लोगोफोर माने आं बेफोरबायदि इनफरमेटिभ टाइपनि भिडिअ माने जायखौ जों मोनथिनाया गोनांथि बेफोरनि सायावबो आं एसे एनै भिडिअ लाबोनो नाजादों लोगोसे ब्लगखौबो सम मोनबा बानायलांगोन आरो स' लोगोफोर बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामनि नोंथांमोना जोबजासे नायलांबाय थाबानो जाबाय नोंथांमोननि थाखायबो मोनथिनाया गोनांथि जों गासैनि थाखायबो लोगोफोर भिडिअखौ स्टार्ट खालामबाय लेट्स गो लोगोफोर जोंनि इन्डिया मानोहाय नाट'जों जेनेबा एलायन्स जायाखै माने बिसोरजों मानो हाबजाबाखै बेखौ बुंनो थांनायनि सिगाङावनो गिबियावनो आङो नाट'आ मा बेनि सायाव एसे नोंथांमोननो खोन्थानि अलरेडि नोंथांमोननो एसे खोन्थाखादों आङो प्रिभियास भिडिअहा रासिया आरो इउक्रेननि गेजेराव दावहा जानायाव सोरजों भारतआ दङ होननानैहा माने सापर्ट होदों होननानै थ' माने बेनिफ्रायबो नोंथांमोना एसे मिन्थिगोन नाथाय आंनियाव एसे डिटेल्सै खोन्थानि स' गिबियावनो नाट'नि फुल मिनिंआनो जाबाय नर्थ एटलान्टिक ट्रिटि अर्गेनाइजेसन आरो बेखौ माने नैथि बुहुमनाङै दावहा जादोंमोन नालाय वर्ल्ड वार 2 होनना बुङो जायखौ बेनि उननिफ्राय दानाय जादोंमोन आरो बेखौहा 4 एप्रिल 1949 मायथाइयाव दानाय जादोंमोन बिनि हेडक्वार्टारा जाहैबाय माने बै आगोलो जि समाव दादों बेनो आरो बेलजियामनि ब्रुसेल होननाय जायगायाव नाट'हा दायोहा टटेल 28 इउर'पियान कान्ट्रि इउर'प हादोरमानि माने जायफोर 28टा कान्ट्रि हादोरफोरा दङ लोगोसे आमेरिकानि नर्थ आमेरिकानि मोननै हादोरदा जइन दङ बिनिनो मोनसेया जाबाय USA इउनाइटेड स्टेट्स अफ आमेरिका आङो नाट'नि सोमोन्दै डिटेल्स खोन्थाबाय आरो लोगोसे नाट'आ जाहैबाय मोनसे मिलिटारि एलायन्स माने जुद्धनि थाखाय एलायन्स जानाय आरो ज' जानाय होनांसिगोन आरो आं बर' एक्जेक्टलि मा होनो एसेबां मोनथिद्राया देसनाय थेवबो आं बुजि मोननायखौ नोंथांमोननो खोन्थाबाय माने नाट' ओरैबायदि अलरेडि प्रिभियास भिडिअबो आं खोन्थाखादों जे मिलिटारि एलायन्स होनना बुंदों नोंथांमोननि सिगाङाव आरो माने जेब्लानोखि बे 28टा कान्ट्रिनि भितराव माबा मोनसे बेफोरबायदि प्रब्लेम जायो आरो जुद्धनि परिस्थिति जायो आरो हमना ला गुबुन जायफोरानोखि बे नाट'जों लोब्बा गैया बे नाट'जों लोब्बा गैयै कान्ट्रिया जुदि बिसोरखौ एटाक खालामो होमबानिया बिसोर गासैबो हादोरानो लोगो नांनानै बै हादोरखौ एटाक खालामनो हागोन आरो जोंनि इन्डिया नाट'आव जइन जायैनि गुबुन जाहोनानो जाहैबाय जोंनि इन्डिया सान्तिखौ नागिरो बिदि दावराव दावसि बेफोरबायदि माबाखौ नागिरो आरो गासैजोंबो मिलायनानै थानो नागिरो आरो मोनसे इन्डिपेन्डेन्ट गाव माने फ्रिलि एलायन्स जायालासिनो इन्डिपेन्डेन्स महरै जेनेबा उदां हादोर महरै थानानैहा डेभलप जानायखौ नागिरो गुबै जाहोनानो जाहैबाय नेम NAM जायनि फुल मिनिंआनो जाबाय नन एलिगमेन्ट मुभमेन्ट माने दावहा नाङै माने एलायन्स खालामालासिनो जोङो एलायन्स खामै जांख्रिखांनाय गायसननाय जादोंमोन बेखौ बुहुमनाङै दावहानि उननिफ्राय बिदिनो माने सिं फरमेसन जाबाय थादों ओमफ्राय 1965 मायथाइयाव फुल्लि गायसनबाय आरो बेखौ सुरुवात खालामदोंमोन जागायजेनदोंमोन जोंनिनो इन्डियानिनो गिबिसिन गाहाय मन्त्रि जवाहरलाल नेहुरा बेखौ सुरुवात खालामदों बेल' नङा बेजों लोगोसे आरो फरेन कान्ट्रिनिबो लिडारफोर दङमोन बिसोरो दादोंमोन आरो दानायनि माबायानो दासिमबो माने जोंनि इन्डियाआव दङ आरो बेखौनो जों मानिना सोलियो आरो बे दानायनि गुबै थांखियानो जाबाय नोंथांमोननो खोन्थाखाबाय पिस नागिरो जाहाथे कनफ्लिक्ट जाया आरो डेभलप जायो नेसना हादोरदा बेखौ नागिरो आरो बे नेट'नि उनावनो बे माने नेम जायबा नन एलाइन मुभमेन्ट होनना बुङो बियो माने जोंनि बुहुमाव सेकेन्ड लार्जेस्ट ग्रुप माने नैथि गेदेर ग्रुप आरो बेयावहा 120टा कान्ट्रिया बाहागो लादों मेम्बार आरो जेरावनोखि नाट'आव 140टा कान्ट्रिया नाट' दङ आरो स' लोगोफोर गुबै जाहोनानो बेनोमोन जोंनि इन्डिया अलरेडि नन एलाइन मुभमेन्टआव दंखायो बेनि हेडक्वार्टारा जुगोस्लभियाव थानाय बेलग्रेडआव दङ
लोगोसे लोगोफोर बेनि अनगायैबो गुबुन गुबुन जाहोन दङ बेफोर जाबाय टेक्निकेलिबो बा जिअग्राफिकेलिबो जेनेबा जोङो भुमजखौ नायनो थाङोब्ला जिअग्राफि बेखौ नायनो थाङोबा खिन्थु जोङो बे हिसाबावबो जोंनि इन्डिया आटलान्टिकनि नर्थ आटलान्टिकनि खाथियाव नङा बाखि जिखिना इउर'पियान कान्ट्रि आरो मा होनो बे आमेरिकानि बे जिथुबा मोननै हादोर दङ बेफोर माने आटलान्टिकनि खाथि जायो स' माने बिदिखौबो माने जोंनि इन्डिया प्रब्लेम जायो थामथियाव जाहैबाय जुदि जोंनि इन्डिया नाट'जों जइन जायो जइन जानाय लोगो लोगो माने आमेरिकानि सोलजार बा इउरपनि सोलजारफोरा जोंनि हायाव माने खाथि बानायफैगोन थ' खाथि बानायबा ओरैनोबा जोंनि इन्डिया बहुत गुवार कान्ट्रि आरो बिराद पपुलेसन गोनां मानसि पपुलेसन गोनां फिसा फिसा माने बहुत माने गिदिर माबा दङ कमिउनिस्ट दङ बायदिसिना धोरोम हारिनि मानसि दङ स' माने बिथांमोना माने अपारेसन खालामगोन बिग्रायारि खालामगोन जायनि कारनखि माने बहुत समस्यानि सृष्टि जागोन आरो लोगोसे आरो दहायथ' बुंखाबाय जोंनि इन्डिया पिस मेनटेन खालामनो लुगैयो आरो लोगोफोर बे नाट'नि अनगायैबो बेबायदि मिलिटारि एलायन्स गुबुन गुबुन दङ बेफोर जायो सेन्ट' आरो बागदाद पेक होननायहा हमना ला दा लोगोफोर आङो सिएट'नि खुरांखौनो बुंनोसै जेरावनोखि माने साउथ इस्ट एसिया ट्रेटिक अर्गेनाइजेसन होनना बुङो बेवहा माने माबायदि कान्ट्रिफोरा दङ नोंथांमोन आं खोन्थानोसै लोगोफोर बेवहा इउएस दङ ब्रिटेन दङ फ्रान्स दङ पाकिस्तान दङ अस्ट्रेलिया दङ आरो लोगोसे फिलिपाइन्स दङ दिनैनि आंनि बुंनो गोनाङाबो एसेनोसै आसा खालामो नोंथांमोना मोजां मोनबाय आरो लोगोसे लोगोफोर आं गावखौनो एसे माने बेफोरबायदि भिडिअ लाबोनानै एसे गावबो जाहाथे सोलोंनो मोनो बेनि सायाव माने ओंखायनो माने बेबायदि भिडिअखौ बानायनाय जाबाय आरो फार्स्ट माने दासो स्टार्ट खालामहांदों नालाय ओंखायनो बारा मोजां जायाखैबो जानो हागौ ओंखायनो नोंथांमोना आंखौ निमाहा होबानो जाबाय आरो नोंथांमोना आंखौ कमेन्ट्स खालामबिन जेरावनोखि माने गोरोन्थि नुदों लोगोसे चेनेलाव गोदान फैदोंब्ला आङो नोंथांमोनखौ आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामना होनो थिनो जाहाथे नोंथांमोना बेबायदि इनफरमेटिभ भिडिअखौ गेजेर गेजेर मोनबाय थागोन लोगोसे ब्लगबो नुगोन स' लोगोफोर बिदिब्ला भिडिअखौ दोननोसै दिनैनि थाखाय एसेनोसै बाय बाय